एडिशनेल सेक्रेटारिया निर्बाचन आयोग लिरहरबाय जे डिसेम्बरनि गेजेराव इलेक्सन खुंनानै होथारनांसिगौ बे बाथ्राया लिरना हरजाबाय आरो जासिगोन बे रोखा जाबाय होननानै दिनै बुंनो हायो दा बेवहाय बिपिएफ दोलोनि जे स्थिति दानि जे पजिसन बिराद मोजाङावनो दङमोन दाबो दंबाय थायो आरो जे आगोलनि जेनाखि परिबेस बेनिफ्राय साबसिनसो बुंनो हायो मानो होनबा बिटिआर सुक्तिखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे कनफिउजन दंमोन जे बिटिआर मोननायानो जे बड'लेण्ड रायजो मोनबाय दिनै मानसिफ्रा माने गामि गामि अमा बेदर जालायदों मोसालायदों नाथाय बे लकडाउननि गेजेराव जे बे बिटिआर सुक्तिनि माखासे मोजां गाज्रिखौ जे मानसिफ्रा बिजिरनो सम मोनबाय बेवहाय जों क्लियार जाजोब्बाय बिटिआरआ नाम सोलायनायल' बेयाव जेबो लाब गैया दिनै सिमा दानख'नायसो लिरनाय दङ बारायनायाथ' माब्ला जागोन बुंनो हाया खारन बै समावबो सिमा दानख'लायनांगौ बारायलायनांगौफोरखौ माने नागालेण्डजों आसामजों रादाय दंमोन कमिसन दंमन बे समावबो अरुणाचलजों आसामजोंबो कमिसन दंमोन मेघालयजों आसामजों बाउन्डारि थिक खालामनो थाखाय कमिसन दंमोन नाथाय दिनैसिम बिराद गोबाव बोसोर बारलांबाय बबेबा 50 बोसोर जालांबाय बबेबा 25-30 बोसोर 35 बोसोर जालांबाय दासिमबो सिमानि डिसपुटआ जोबाखै बरंस दिनै नुदोंसो मिज'रामाव बहाबा दिनै अर जोंलायगासिनो दं गामि सावलायगासिनो दं सिमानि थाखाय दा एखे जिनिसा जागोन आरो हाग्रामा महिलारिया 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव दिनै बिटिसि एकराव लिरनानै लाबोदोंमोन 91 भिलेजेसखौ दाजाबनांगौ होननानै 17 बोसोराव सरकाराव थासेयावबो हाबोआखै इमान इजि नङा बे जिनिसा दिनै बेखौ जोङो सोस'नाय दानख'नाया जे माब्ला जागोन बेखौ जों बुंनो हाया दिनैहाय कमिसन दानायनि नामाव कमिसन दादों दिनै एबसुनि लोगो आफादगिरि माने जयन्त बसुमतारीखौ दिनै गामि गामि माने आर'नाइ गानथिंहोदों बेथ' गावजोंखौ बुद्ध खालामनाय सारा जेबो नङा दिनै भारतबर्षआव नायदों जे कमिसननि गेजेरजों जेबो जाफेराखै जादों नामा एक्सपार्ट कमिटि फैदों बड'लेण्डखौ माबानो गोदो भुपेन्द्र सिंमोन बिसोरनि रिपर्टजों जेबो जायाखै तेलेंगाना रायजो दानो होनो श्री कृष्ण कमिसन दादोंमोन बिथांमोना जे रिपर्ट दाखिल खालामदों बे मथे दिनै तेलेंगाना रायजोआ जायाखै दा जोंनाबो सेम जादों बिटिआर सुक्ति बा बेनि सिगां जे पिसि हालदारखौ दिनै इन्टारलकिटर हिसाबै हरदों दिनेश्वर शर्माखौ हरदों एबि माथुरखौ हरदों लास्टआव नाथाय बिथांमोननि साननाय बादि दिनै सुक्ति खालामाखै आइबिफ्रासो दिनै बेखौ सुक्तिखौ खालामना होदों थ' बेफोरबायदि कमिसन माबा माबि दानाय माबा मोनसे जे कमिसनफ्रा दिनै जोंनि आसामाव भारतबर्षआव जेबो मावना होनो हायाखै बेसो प्रमान देखायबाय थादों ओंखायनो बिटिआरनि सिमा थिग खालामनांगौ मानांगौ बेखौबो दिनैहाय हयथ' बे लाइनजोंनो जों बुजिनो हायो मावनो हानांगौआ एसे गोब्राब दङ नोंथांमोना सिमाखौ दानख'होगोन नामा जोंनि बिपिएफआ होनबाय थादों खुनु सिमा दानख'नायनि बाथ्रा गैया आरो जों खोनानो मोन्दों ओरै जोंनि बर्डार एरियानि जेफोर गामिफोर दङ बर' गामिनि मानसिफ्राथ' दुखु मोनखाबाय खिन्थु जेरै जायफोर नन बड' मानसिफोर बेफोरबो माने थाङा होननानै अलरेडि डिसिसन लाबाय होननानै जों खोनादों दाख्लै थांनाय 7 तारिख अक्ट'बराव इन्टारिम सरकारनि बेलायाव गोबां बेले बेजे फैबाय थादोंमोन बिनि सोमोन्दै नोंथांमोननि बिपिएफ पार्टियाव गावस्रालायनाय फैदोंमोन दा बे गावस्रालायनायनि जेबो बाथ्रा गैया सासे एमपिया जोंना मोनसे बाथ्राखौ लानानै बिथां हमथानानै थादों बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनो जे माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जाहाथे दानानै होनो हायो नैबे सरकारानो दालांथों बेबादि आरोखि बे जेबो बुजाबुजि जायाखै जोंना बिपिएफ दोलोनिफ्राय स्थितिया जोंना थिगमोन माने बे ड्राफ्टिंआव माखासे भेजाल जाबाय थादों बे भेजालाव होबाय थादों सनितफोरखौ सोफानांगौ सोफानाङा आरो बिटिसिनि बादिनि बाहेरानि बर'फोर जोंनि बे वेलफेयार काउन्सिलाव बै माबा 6 सिडुलनि बर'फ्रा हाबला होनखाबाय इउ लिरनाय दं आरो जे 6 सिडुल नन 6 सिडुलनि काउन्सिलफ्रावबो जेरै लालुं कसारि दङ राभा हासं अट'नमास काउन्सिल देउरि मिसिं लालु थिवा अनेकथा काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलनि बर'फ्राबो बै काउन्सिलफ्रा रिलिज हरबासो बेयाव हाबगोन होनदों ओंखायनो जाहाथे बोरैबा सु खालामनानै जोङो खेबसेनो थिग खालामनो हायो खोमा ओंखायसो जोंनि पार्टियाव डिसिसन लादों मा हाग्रामा महिलाफ्रा बुंदोंबा खेबसेनो मोजाङै सु खालामनानै जों बानायखानो होननानै दा बेवहायसो भेजाला जादों दा बे थिग थाक जाजोब्बाय जेबो नङा दिनै केबिनेट डिसिसन जादों थिगैनो दङ दा बेवहाय ड्राफ्टआ दासिमबो खालामगासिनो फाइनाल जायाखै होननानै जों मिथिबाय थादों दाबो गभर्नरा अर्डिनेन्स जारि खालामनो हाथ'यै कारना निस्सय बेनो ड्राफ्टिंआ दाबो थिग जायाखै इन्टारिम सलायसिगोन बा इन्टारिम सरकार जासिगोन होननाया राजखान्थियारि षड़यन्त्रसोमोन नामा राजखान्थि षड़यन्त्रमोन प्रमद बर'आ गावखौनो सुक्तिकारि गाव हारसिंखौनो सानै दिल्लीयाव थांखोमादों हम मिनिस्टारजों रायलायहैखोमादों दिनैहाय सत्येन्द्र गार्गमोन हम सेक्रेटारिफोरजों रायलायहैखोमादों दा गावखौनो इन्टारिम काउन्सिलनि सिट बानायनांगौ होननानै बिराद रिकुवेस्ट खालामहैदोंमोन आरो दिल्लीनिफ्राय हयथ' आसाम सरकारखौ नारसिनदोंमोन खोमा ओंखायनो दिनै इलेक्सन खालामनांगौ परिबेसावबो दिनै खालामाखै इलेक्सना जोंनियाथ' आगस्टआवनो खालामनो हायोमोन मिज'रामाव 27 आगस्टआवनो दिनै भिलेज काउन्सिलनि इलेक्सन जालांदों जोंनाव मानो हाया दा बे षड़यन्त्रखौ खालामदों आरोबा प्रमद बर'आ आसाम सरकारजों लोगो नांनानै दिल्ली सरकारजों लोगो जानानै नाथाय बिथांमोना हायाखिसै बिपिएफ दोलोनि
गोहो गोरायै जुजिनाय आन्दलन खालामनाय उखैहाब सोमावसारनाय बे गासिबो आन्दलनखौ दिनैहाय आसाम सरकार थोर थोर गिनो गोनां जादों आरो भबिष्यतआव जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा मोनसे संखिनाय दंमोन बेहाय डेम'क्रेसिया थांनानै थागोन ना थाया दिनै बे आन्दलननि गेजेरजों बिपिएफनि खालामनाय आन्दलननि गेजेरजों गणतन्त्र थांनानै थासिगोन बेखौ रायजोफ्रा बिसास जाबाय आरो हाग्रामा महिलारिया जे सासे गोहोगोरा नेता दिनै सरकारनि बिरुद्धिबो गसंथानानै दिनैहाय जे सरकारखौ इलेक्सन खुंहोनो जबरदस्त मोनसे डिसिसन लाहोनो हाबाय बे जाबाय बिपिएफ दोलोनि देरहानाय बेयो रायजो राजाफोरनि देरहानाय बियो गणतन्त्र रायजोनि देरहानाय बेखौ प्रमान खालामदों बिटिआरखौ लानानै बा बिटिआर सखिखौ लानानै प्रमद बर'आ फोसावदिं मेलाव माखासे खोथा बाथ्रा बुंबाय थायो बिनि सायाव नोंथाङा माबा मोनसे फोरमायनो बे गावखौ बुरागासे होनबाय थादोंमोन इन्टारिम काउन्सिलनि सिफ जासिगोन होननानै गामि गामि हाबदोंमोन जोंनि बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौबो माखासे सोलायहोदों नाथाय गिदिंबोफिनजोब्बाय बयबो सानदोंमोन हाग्रामा महिलारिया जुदि इलेक्सन जायाबा सिफ जाखाला जुदि प्रमद बर'आ जुदि इन्टारिम सिफ मोनो बे 1 बोसोरसोखौ मोनहैखासिगोन गतिके सरकारजों थानांगौ बेखौ बयबो सानदोंमोन आरो मालाय नाथायथ' दिनै जायाखिसै 7 तारिखआव केबिनेट डिसिसनाव गभर्नमेन्टआ खुनु सिद्धान्त होनो हायाखिसै जायनि थाखाय इन्टारिम सिफआ जायाखिसै